Hello everyone, good morning. Welcome back to my channel J and Village Vlog. मा खबर लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं आसा खालामो बयबो मोजां दं आंबो मोजां दं इसोरनि अननायाव दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंसिनि सिगाङाव फैलायबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै थौदो बिदिब्ला नायलांदो কি খবৰ আপোনালোকৰ আশা কৰিছোঁ সকলে ভালেই আছে ময়ো ভালেই আছোঁ আজি অন্য এটা ভিডিঅ'লৈ আপোনালোকক সকলোকে স্বাগতম জনাইছোঁ আশা কৰিছোঁ লাষ্টলৈকে চাব বুলি বলক তেনেহ'লে ভিডিঅ'টো চাই থাকিব ओमफ्राय जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैदों अननानै जोबजासिम नायनानै होदो आरो साबस्क्राइब खालामनो हादों ना आंबो बयनिखौबो नायना होनसैलाय आरोना ओमफ्राय दुगैखां लोबखां फ्रेस जाबाय ओमफ्राय मैयानि बायदि रायजानो गबाय आरोना दिनै थाब सिखारबाय आरोना फुङावनो ओमफ्राय सिखारनानै दुगैखां लोबखां स्रां जाबाय आरोना खामानिफोर गासिबो खामानियानो मा होनो जेसेबां जि खामानि दं गासिबो मावनाया स्रां जाजोब्बाय आरोना ओमफ्राय दा दसे जि दानसैलाय ओंखाम संसान्दि नायलांबाय थादोना सनाफोर आंनि डिउटियाव फैलायबायनाय सनाफोर मा खालामनो आरोना सानसेनि डिउटि ओंखाम संनायनि समाय जाबाय आरोना ओंखाम संनायनि समाय जानायजों अखा हानायजों आरोना नायलाय बोथोरा मा रोखोमनि आजां गाजां जियानो रानासै आरोना उपाय गैया सनाफोर मा खालामनो आरोना रागायानो दिउ दिउ जोंथारबाय आङो सान्दुङानो दसेनो दुङो दसेनो दुङा नुदों आयै स्टाइल रिल बानायनो एकदम मेख्ला सादोर गाननानै बान्दा कबि एवनो नागिरदों सनाफोरनै बिराद अखा हादों बिराद गोजांदों जोंथिंजायहाय ओमफ्राय गुदुं गुदुं बान्दा कबि एवनानै जानोसै आरोना दिनै बृहस्पतिबार नालाय निरामिस ओमफ्राय बेखायनो जेबो गैया बेखौनो नोंथांमोनजों सेयार खालामसै होननानै लाबोबाय आरोना नायलांदो सनाफोरनै मोजां मोनोब्ला आं मा सङो दिनैहाय निरामिसावहाय आयौ हानानै लाग्रोनोसै आं ना বান্ধাকবি কাটি আছোঁ আজি নিৰামিষ বনাই খাম আজি বৃহস্পতিবাৰ আমাৰ মাছ মাংস নাখায় সেইটো কাৰণে আজি বান্ধাকবি কাটি আছোঁ বান্ধাকবি ভাজিম তাৰপিছত কি বনোৱা হয় চাই থাকিব দেখাই যাম ইমান বৰষুণ দিছে নহয় আজি দিনটো বৰষুণ দিলে একদম মাথা গোলা হৈছে চাত লোৱা নহ'লে আজি দিনটো এনেই গ'ল আজি একো কামেই নহ'লে কাপোৰ কানি একেবাৰে কেনেকুৱা গাদ্দা লাগি আছে মিলিবলৈ জেগা নাই একদম বহুত দিগদাৰ দেই अखा हानाया आजां गाजां ना दिनै सनाफोर सानसे ख्रेब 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 अखा हाबाय आरोना ओमफ्राय जिबो दानो मोनासै आरो दानो मोनो सालि दंखायो दंनाया अब्लाबो अखा हाबा दानो मोजां मोनाना मारैबा जायो आरोना स्रां स्रां जाया ओमफ्राय जिबो दानाय जायासै भिडिअबो बानायनाय जायासै मा देखायनो ना सनाफोर ओमफ्राय नै दा बे संनाय खावनायखौ देखायनोसै आरोना नायसाबलांदो दे सनाफोर आरो अननानै बयबो गावजों गाव सापर्ट खालामलायदो आरोना ओमफ्राय जाय आगैमोन जारौमोन नानिमोन फंबायफोर जुदि आंनि भिडिअखौ नायसनफ्लांदोंबा गोदानबा मोनसेबाबो कमेन्ट खालामहरबानो जाबाय ओमफ्राय आं बयनिखौबो नायनो हागोन सापर्ट खालामनो हागोन ना साबस्क्राइब खालामनो हागोन आरोना आंनिखौबो नोंथांमोना बयबो अनसायनानै लाबानो जाबाय सापर्ट खालामलांबानो जाबाय ना नायलांबाय थादो सनाफोर देखायलांसै ना सनाफोर फंबायनि सनाफोर संसै दा नै सनाफोर जानबाय आङो देखायबाय थायासै आरोना मिरामिसखौलाय माथो देखायबाय थाबावनो आरोना संबाय थानोसै आङो ना सनाफोर मोनबाय नैहाय सनाफोर आंना फाजाया देखायबाय थालायलायासै आङो डाइरेक्ट मोननायखौल' देखायबाय आरोना मोनबायनो मोजांनो गुदुं गुदुं जानोसैलाय आरोना मोनखांबाय ओमफ्राय ओंखाम जानोसै आं ना मोननैबो अदाबा मोजांबा संजागौमोन आरोना मोननैबो अदाबा मोजां नङा नैबे गाज्रि जाबाय आरोना मा गाज्रि जाखोथाय जोङा आरोना नङाबा थाब ओरैबो संजासिगौमोन आरोना दालि मोनबाय भाजा मोनबाय ओंखाम मोनखांबाय ओमफ्राय नै टमेट' सावनोसै चाटनि बानायनोसै आरोना देसि जगार
Desi juga. Tis. That's right. बानलु सावदों बानलु नै सनाफोर जोंना बिदि सावनानै जायो दिसि जगार सावग्रा गैया नालाय जाब्रां जुब्रांखा खामानिफ्रानो गोदाव सोरावखासो जाजाबानो जायोना जेबो नङा सनाफोर बोख्लायथारबाय नै सावनाया सातनि बानायनो नागिरदों सनाफोर नै मान दुनिया गंगार दुन्दिया सातनि आरोना टमेट' सावदों बेजोंहाय मिरामिस नालाय सातनि नांथारगौ आरोना नङाबा दा सातनि बानायासै नामा होनना बुंलायगोन बोराया ओमफ्राय बेदरबाथ' जेबो नाङा सातनिबो नाङा बेदर मोनबाथाय दालिबो नाङा आरोना ओरैबायदि जारला ओमफ्राय मिरामिसबाथाय मोननै मोनथाम नांथारगौ पापर सावनाय माबा सावनाय हेन तेन सातनि फुटनि गासिबो नांजोबगौ आरोना दालिखौबो संनो बाबाबो गवा संथारनांगौ आरोना ओमफ्राय दा ओंखायनो बानायजोब्बाय आरोना आइटेमखौहाय ओमफ्राय दा बानायखांबा नोंथांमोननो देखायनोसै आरोना बोराय रायखौ जानबाय नै सनाफोर आङो पापर सावनोसै नै सनाफा पापर एवनाय बान्दा कबि एवनाय टमेट' चाटनि मान दुनिया गंगार दुनियाजों दाल जाबाय आरोना खुरबाय जानोसै गरम गरमनो जुदि नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो लाइक खालामना होदो शेयार खालामना होदो आरोना बिदिब्लालाय भिडिअखौ बावनो दोनथ'सै सनाफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय